लोगोफोर, आङो टाउनावसो थांनो ओंखारदोंमोन, मानोना नैबे भिडिअखौ नुनानै माने आं जोबोद गोमोदों। माने फिसायानो माने बिमाखौ जुलि लादों, हाबा लादों होननानै जिथुनाखि बे भिडिअआव नुनो मोन्दों। बाथ्राया सैथो ना नंखाय दा बेखौ मोजाङै डिटेल्स मोनथियाखै। अब्लाबो फिसाया जुदि बिमाखौ हाबा लायाखैब्लाबो नैबे जिथुनाखि जुलि जानाय गथ'नि बिमानिख्रुइ बे गथ'आ जोबोद उन्दै आं नुनो मोन्दों। बा बिमा फिसा नङाबो जानो हागौ, बेयो माबा मोनसे जानो हागौ। खिन्थु आङो माने गोमोदों आरो जोबोद गोमोदों। आरो नंथारगौबाथ' जोबोद गोमोथावना। आरो बै समाजनि रायजो राजाफोरा बिसोरखौ माबायदि सासे फिसा आरो सासे बिमाजों माबायदि जुलि होनानै माबोरै बिथांमोना गनायनानै लाखो, दा बियो साननो गोनां जोबोद गोमोथावना सोमोनांथावना। माने खोलि जुग होननानै, खोलि जुग जेरै खोलि जुग बेबायदिनो जोंनि जेनाखि मावनाय दांनाय साननाय हनायफ्राबो बेबायदिनो खोलि जुग जानो हमदों नामा आं सानदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ दामनानै होनो, नोंथांमोना भिडिअखौ खोनासंलांजोब, नायलांजोब, आरो बियो बबे जायगानि आरो मा जायगानि बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्टआव लिरनानै खोन्थाहर। आं नोंथांमोननि भिडिअखौ दामनानै होनो। गोदोनि जुगावलाय दं जंगार लानानै मैहुर खालामनाय, हाग्रा बिलाइ गाननानै संसार जानाय, दं जंगार लानानै मैहुर खालामनाय, अन्थाइ देजाबलायनानै अर फोजोंनाय, थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं जुगा फैफिनबाय, लंथं मर्दान जुग, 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 लंथं मर्दान जुग। खाफालाव फुनग्रो। जाथारासो। बाङालि जाबाय। खानायखौ खेव। दे दे खुलुमदो दे। हाबा जाबाय होननानै फैबाय।